लोगोफोर जोङो दायो फैना दङ माबायाव आरो मा होनो बकलियाव नोंथांमोना नायनो हागोन ने माने फासायनायखौ नायनो फैदों आरो ना फासायनायखौ नायनो हागोन नोंथांमोना बहुत क्राउड जागासिनो मानसि भिर गारिखौ जों बिराद गोजानाव दोनना फैदो नोंथांमोना नायनो हागोन ने बहुत गोबां मानसि आरो फासायनायबो दाब दाब जायगानि फैयो आरो बेहाय गोबांथार आरो 10तासो जायो नामा आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो ना नोंथांमोना नायदो आं देखायनोसै आरो ना नायदो नोंथांमोना नै पुरा मानसि गोजा बे बकलिया कार्बि आलं गोलैयो आरो बेयो बहुत हाजार मानसि आरो बे दैमायावनो भासायगोन आरो ना बे सुइस गेट नैबे सुइस गेटथिंनो माने दै फैयो ओमफ्राय बिजा भासायसिगोन आरो नै बरिया आकाश फैनानै बोरै मोनदों ओमफ्राय जोङो एसे गोबाङैनो फैदो फंबायमोन दं बिजा फंबायमोना नायनो हागोन नै आकाश सिख्ला सासेजों नायदोंना नायाखै आरो मोजां खौरां आकाश लास दिनै गुमै मोनदो दै लोगोफोर गुमै मोननायनि बिराद खुसि जाना दङ बियो तेजपुराव थांबाय इसना आब'आ माने पाग्ला थानानि ना तेजपुर मोजां नांदोंना गोसोखौ गुमै मोननानै हा थ' नै नायनो हागोन पुरा मानसिनि भिर आरो ओइ आइसर दे बकलिया गाइस बेनो नै नायनो हागोन नोंथांमोना आकाश लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन लामा लामि मानसि हाजार मानसि बकलिया कार्बि आलं गोलैयो आरो बेयो ओमफ्राय दैमाया सुइस गेट आरो बेहायनो बेनो आरोना जायगायानो प्लेसआ बरियाथार आरो मानसिफ्रा हाजार मानसि बे दालांनि माबायाव दं आरो जोङो नायनो हागोन नै पुरा मानसि आरो लोगोफोर बै जा लाबोगासिनो आरो पुरा मानसि जाजोब्बाय आरो फुल हाजारसोलै मानसियाबो बाप आसुरितलै लोगोफोर भासायसिगोन खोमा बैलाय लांगासिनो सान्दुङा दोमैलु जाबाय जे ओंखायनो एसे क्लियार नुवाखै बारा पुरा मोसागासिनो मोनो आसाम पुलिसाव मोनो Indian Army kan dekat ini. Doi langsingkan lagi ber.
थ' लोगोफोर भाजायगासिनो दा जों एसे बेरायनो फैबाय जा फंबायफ्रा नै साब्रै फैदों जोङो एसे सिगांथिं थांनि नायनाय गोथां सिनारि थ' लोगोफोर जोङो हाथायसिम थांला दा बेहायनो पानिपुरि जानोसै आरोना फंबायमोन नै पानिपुरि ओमफ्राय मिसल जाना लानोसै आरो इफोरलाय दिदक तिनटा आरे tadi tenan atur ha Sitang ija Bengna lajo Agurilo dukanik Zani sih saya geran kau na Ang tigliti ya Isa tigliti ini kelakan cuma Ada beli rani asibri rani dia Zana lancar Belum udah Agro Soita apa? Pasta nih. Kau milih na? Beliang. Motor jalan lagi mana di lain dah. Beres bisa dia. Kau dah. Saya bilang tak ada. Kalau keber, belon main ala bayar napa nih belon? 10 taga mensiau, 10 taga. Serba live apa ini pani belon? Koreana. Pani belon.